हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे सानसुफोराव इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव गासिखौबो बरायजोबना लाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आं मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय आरोना गुबुन मोनसे भिडिअ लोगोफोर ओमफ्राय आं दा जानायखौनो एसे शेयार खालामसै नोंथांमोननि सिगाङाव दिनै समबार आरोना ओमफ्रायो आं जानायाव जेबो गैया दालि ओंख्रि दावदै दैथामल' दङ आरोना लोगोफोर ओमफ्राय बेखौनो जानानै देखायनोसै लोगोफोर नोंथांमोना जानो लुबैनाङा दे गोथाव नङा बांद्राय गोथाव नङा आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना बे जानायखौनो एसे नायलांबाय थादो आरोना लोगोफोर नोंथांमोना मा बायदि जायो खोन्थाहरदो आरोना गोथाव गोथाव जाथारोना ना गोथाव गैयि जायो आरोना जोंहाथ' एसे दुखिया नालाय ओंखायनो बांद्राय गोथाव गोथाव जाया आरोना बेदरफोरखौ मोनजाबाय थाया आरोना लोगोफोर मालाबासो जायो आरोना लोगोफोर ओंखायनो नोंथांमोना जानायखौनो एसे नायलांदो आरोना लोगोफोर गाज्रि मोना नोंथांमोना जानायखौ शेयार खालामसै एसे नोंथांमोननि सिगाङाव नायलांदो लोगोफोर स' बिदिब्ला आं जानोसै आरोना लोगोफोर नायलांदो नोंसोरो लोगोफोर बेयो ओंखाम बेयो दै बेयो दालि ओंख्रि ओमफ्रायो बेयो बानलु बे संख्रि बै दावदै आरोना लोगोफोर बेखौनो जानोसै दा हरनि 7ता जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आं जाग्रोनोसै जोंहा नानियाबो गैया उन्दुलांबाय लोगोफोर ओमफ्राय आं दा हारसिंसै आरोना जानो हारसिं जानोसै आं लोगोफोर नायलांदो बिदिब्ला हारसिं जानानै बोरैबा नांबाय आरोना लोगोफोर जोंहा नानियाबो दिनै उन्दुलांग्रोबायना बिराद गोसोखौ दुखु नांदों आरोना नानिखौ गारना जानानै मा खालामनो उपाय गैया गथ' मानसि दहाय सानाव गेले उन्दुलांग्रोबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय उन्दुथ'ना होन्दोंमोन थेवब्लाबो मानिदिया आरोना बियो दहाय सानावनो खनथाम जाबाय नालाय बियो ओमफ्राय हराव उखैनाय मोनदियासै ओंखायनो जालानो आरोना लोगोफोर नानिया बानलुखौबो थाइबा बायना लादों आङो थाइबा जानो हायो लोगोफोर संनायफोरखौ ओमफ्राय देखायबाय आरोना लोगोफोर माथो देखायबाय थानो दालि ओंख्रिखौथ' संनो रोंखागौ गासिबो दावदैखौथ' रुनो रोंखागौ लोगोफोरा गासिबो ओंखायनो देखायखादों आरोना लोगोफोर जानायखौल' देखायबाय आरोना स' लोगोफोर दायो आं जाखांबाय आरोना लोगोफोर नै जेबो गैला दावदै दैसेबो गैला जाजोबखाबाय नानि फागोमोन आरोना नोंथांमोना साननो हानाय मासे उखुर बिदि होननानै आरोना दावदै दैथाम जालायदों होननानै आरोना नानिबो रुखादोंमोन आङो जों सानैजों दैथाम जाखायो आरोना लोगोफोर ओमफ्रायो दाथ' नानिया सिखारदो नालाय ओंखायनो आं जाजोब्बाय गाबोनथ' मंगलबार मोनजाया ओंखायनो आङो जाजोब्बाय आरोना बेफोरखौ उफाय गैया जाग्रा मानसिबो गैया ओमफ्राय लोगोफोर दाथ' जाखांबायानो ओमफ्राय मोनसे बाथ्रा आरोना लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनि आरोना ओमफ्राय लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना सोर ओंखाम जाखांनानै ब्रास खालामो सोर खालामा आंनो कमेन्टआव खोन्थाहरना आरो लोगोफोर ओमफ्राय आंथ' जाखांनानै सानफ्रोमबो ब्रास खालामो आरोना लोगोफोर मानोना आं ब्रास खालामाबा बिराद गेस्ट्रिकखौ बारा जानाय मोनो आरोना ओमफ्राय हराव जानाय आदारफ्रा जेनेबा बेफोराव हाथाइफ्राव नांजोबना थायो आरोना लोगोफोर आंनो बांद्राय गोजोन नङा दे होबाबो लोगोफोर बिदि आरोना हुनांगौ आरोना लोगोफोर मोजां आरोना गावनि थाखायनो सोरबा हौवाखैबा हुजागोन आरोना लोगोफोर बिदि आरोना ओमफ्राय आं दा ब्रासजों हाथायाव होनोसै आरोना लोगोफोर ओंखाम जाखांनायनि स' लोगोफोर बिदिब्ला दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबसै नोंथांमोना आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंब्ला अन्नानै लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना हो आरोना ओमफ्रायो जिखिनि पुराना साबस्क्राइबार दङ ओमफ्राय बेखिनियावबो अन्नानै शेयार खालामना हो आरोना लोगोफोर एसे हेल्प खालामलायदो आरोना गोदान फैनायफोरनिखौथ' आंबो निस्सय खालामखागोन साबस्क्राइबखौ खालामनो हाखागोन नोंसोरबो जुदि आंखौ खालामना होयोबा आरोना नायोबा लोगोफोर दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनसै लोगोफोर बाय बाय लाभ इउ अल